गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ गसाइगाव पुलिसा आयेननि बेरेखा दाउ बयलार लाबोनाय गारि हमनो हादों। आसामाव आयेननि बेरेखायै दाउ बयलार लाबोनाय गारिफोरखौ हमनो हानाया गोदान बाथ्रा नंला। बेबायदिनो थांनाय 13 मे खालि क'क्राझार जिल्लानि गसाइगाव पुलिसा सोनाब बंगनिफ्राय आयेननि बेरेखायै बयलार आरो कयलार दाउ लाबोनाय गंब्रै गारिखौ गुरुपेल्लायाव हमनो हादों। बेजों लोगोसेनो 19 सुबुंफोरखौबो हमनो हादों। हमजानाय गारिफोरनि नाम्बारखौ S02 DC 2251, S01 NC 9993, S16 SC 4220 आरो S02 DC 0407 होननानै मिथिनो मोन्दों। राजखान्थिनि गेदेर खौरां। कंग्रेसआ 136 मासियाव देरहासारनो हाबाय। थांनाय 13 मे खालि कर्नाटकनि विधानसभा बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावनानै होदों। बे बिसायख'थिनि 224 मासियाव कंग्रेस दोलोआ गासै 136 मासियाव देरहासारनायखौ मोनफुंनो हानानै सरकार दानायनि गोहोखौ मोनफुंनो हाबाय। भारतनि बिसायख'थि आय'गनि फोसावनानै होनाय बायदिब्ला बिजेपि दोलोआ 65 मासियाव देरहासारनो हादों। जनता दल सेकुलारआ 19 मासि आरो उदां बिजाथिफ्रा 2 मासियाव देरहासारनो हादों। गुबुन फारसेथिं कल्याणा राज्य प्रगति पक्षा आरो सर्वोदया कर्नाटका पक्षा दोलोआबो मोनसे मासियाव देरहासारनायखौ मोनफुंनो हादों। दिनै मुलुगनां गोथार बिमा सान। बे मुलुगनां बिमा सानखौ दिनै गसाइगाव जिल्ला इउपिपिएल आइजो गांखं आफादखौबो गसाइगाव जिल्ला मावखुलियाव फालिनायखौ नुनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै 28 नं गसाइगाव विधानसभा बियाबनि एमएलए जिरान बसुमतारी, मिरु इउपिपिएल दोलो आइजो गांखं आफादनि नेथारि मुर्शिदा बेगम बिथांमोनखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। बिथांमोनजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि गोबां दैदेनगिरिफोर आरो गोबां बिमा माहारिखौ बाहागो लानायखौ नुनो मोनो। आरो दिनैनि मुलुगनां बिमा सान फालिनाय हाबाफारियाव बिबुंथिनि गेजेरजों एमएलए जिरान बसुमतारीजों लोगोसे मुर्शिदा बेगम बिथांमोनाबो बिमा माहारिखौ बयखौबो मान होनो थाखाय खावलायो। गेदेमा हरिचन्द्र बर' बिथांनो थुलुंगानि राफोदाय बिमुं होनाय जाबाय। रङिया जिल्ला बर' थुनलाइ आफाद, कामरुप जिल्ला एबसु, कामरुप जिल्ला कुस्ति बर' सुबुं आफाद, रङिया जिल्ला ट्राइबेल संघ आरो कामरुप जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जथाय बानजायनायाव रङियायाव थानाय हरदत्त बिद्युत भवनाव गेदेमा मुंस्रि हरिचन्द्र बर' बिथांनिसिम बिमुं होनाय आरो मान बावनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै हरिचन्द्र बर'नो थुलुंगानि राफोदाय बिमुं होनाय जाबाय। कामरुप जिल्लानि साउथ गुवाहाटी प्राइमारि BSS राटे स्वर्गियारि भवननि गाहाय मावख'आव मिरु कौस्टि बर' सुबुं आफादनि मावफुं मेल जाना थाङो। बे मावफुं मेलाव गाहायै बर' कसारि अनसाय गाव हायुङारि खुंथायनि गामिफ्रा बोरै सोसन जागोन, माबोरै काउन्सिलाव हाबगोन बिनि सायाव सावरायनाय जादों होननानै मिरु कौस्टि बर' सुबुं आफादनि गाहाय नेथारि पीताम्बर ब्रह्मआ फोरमायथिदों। बिथाङा बुंथिदों दि गासै बर' कसारि अनसाय गाव हायुं खुंथायाव गोग्लैनाय जिल्ला आफादफोरजों बिनि सायाव सावरायगोन होननानै फोरमायथिदों। बे हाबाफारियाव बाहागो लायो कौस्टि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी आरो कौस्टि बर' सुबुं आफादनि गाहाय नेथारि पीताम्बर ब्रह्म, बर' कसारि अनसाय गाव हायुङारि खुंथायनि एम अनिल बसुमतारी, धेमाजि जिल्ला कौस्टि बर' सुबुं आफादनि आफादगिरि रातिराम बसुमतारी, कामरुप जिल्ला कौस्टि बर' सुबुं आफादनि आफादगिरि नेथारि गासै माहारि आफादफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोनो। जाफुंसार मुलुगनां उसु गेलेगिरि सानमा ब्रह्मखौ गावनि आंगो गामि हालुवा दलनि रायजो राजाफ्रा बरायदों। रासिया हादरनि राजधानि मस्क'आव खुंजानाय मस्क' उसु स्टार 2023 इन्टारनेशनेल उसु टुर्नामेन्टआव गेलेनानै 2 सिलभार मेडेल देरहासार जानो हानाय सानमा ब्रह्मखौ बरायदों। क'क्राझार जिल्ला तितागुरिनि हालुवा दल गामिनि थागिबि राकेश ब्रह्मनि फिसाज्ला सानमा ब्रह्मआ ओनसोल नाङैनो बर' हारि, भारत हादर आरो आसाम रायजोआव गोग्गानाय एबा गोजोननाय लाबोनो हादों। थांनाय 2 मे आरो 8 मे रासिया हादरनि राजधानि मस्क'आव खुंफुंजानाय मस्क' उसु स्टार 2023 इन्टारनेशनेल उसु टुर्नामेन्ट तौलु आरो थाइजान आयदायाव गेलेना 2 सिलभार मेडेल मोननानै देरहासार जानो हानाय सानमा ब्रह्मखौ दिनै 14 मे खालाराव हालुवा दल जिल्ला आफाद, हालुवा दल डेभेलपमेन्ट कमिटि आरो तितागुरि गुदि बर' थुनलाइ आफादा जथाय बरायदों। बे हाबाफारिनि गेजेरजों दानि जाखांफुनाय लाइमोनफोरखौ गाज्रि जानाय लोंनायाव गब'नानै थायालासे सोलोंथाइ लानायजों लोगोसे गेलेनाय आयदाखौ लाफानो थाखाय खावलायदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय दाङाइ गामिया दैमु क्लाबनि लांगोनायाव साननैनि हाबाफारि लानानै 14-15 अक्ट' खालारखालि 19थि बैसागु बिदाय फोरबो फालिदों। दिनै फुंनि समाव गामिनि आरो क्लाबनि लोगोसे गावबुरा आफादनि
फिरफिला बेरहोयो गामिनि दैदेनगिरि बिथांमोना। थिग बिदिनो फैगौ गाबोन 15 अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलि रंजानाय हाबाफारि लादों। बे रंजानाय हाबाफारियाव ओनसोलनि रायजो राजाफोरखौ रंजाहोनो थाखाय बर' सावथुन मुलुगनि फावखुंग्रि मिथि नार्जारि, लोगोसे फेस्ला फावगिरि मेथाइ खनगिरि प्रेक्टिकेल बसुमतारी, अनिल नार्जारि, लोगोसे ओनसोलनि रिंगु दामसा हानजा मोसाखावगिरि बिथांमोना बाहागो लागोन। बेनिखायनो खुंफुं आफादनि दैदेनगिरि बिथांमोना ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बे हारिमु मोनाबिलियाव मेहेरगोनाङै लोब लोबै बाहागो लानो थाखाय खौरांनि गेजेरजों खावलायहरदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। जोबोद गोजोनथाव खौरां। करियानि जियनबुकआव जानाय दा एशियान पेसिफिक मास्टार गेम्स 2023 नि एथलेटिक आयदायाव शटपुट आरो डिस्कास थ्र'आव देरहासार जानानै मोननै सनानि मेडेल आवग्रिनो हादों बर' बिमा नीला बसुमतारीया। बर' आइजोनि बेबायदि जाफुंसारनाया बर' हारिजों लोगोसे हादरनि गोग्गानाय लाबोदों।